Hey guys, आं मोनसे गोदान भिडिअ लानानै फैफिनबावबाय। कारेन्ट एफेयार्स गासैबो आनजादनि थाखाय फैबाय थानाय एग्जामफोराव नोंथांमोनखौ एसेब्लाबो हेल्प खालामगोन। आं सानो नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला आंखौ साबस्क्राइब खालामना सापर्ट खालाम। आं बिदिनो गोदान गोदान भिडिअ लानानै फैबाय थागोन। फैदो दाना गोलाव खालामालासिनो आयदाखौ जागायनोसै। Number 1 question. एशिया आइजो फुटबल काप 2022 आ बबे हादराव खुंनाय जागोन? नोंथांमोना आं राइट एन्सारखौ बुंनायनि सिगांनो राइट एन्सारखौ खालामनो नाजा एबा दिहुननो नाजा। बिदि खालामोब्ला नोंथांमोना एसे गावखौनो गाव मेलेमखौ सुनायनो हागोन। अपसन ए आव दङ काटार, बि आव दङ जापान, सि आव दङ भारत, डि आव दङ थाइलेण्ड। बिनि राइट एन्सारा जागोन अपसन सि भारत। बियो 26 जानुवारिनिफ्राय 6 फेब्रुवारिसिम जागोन। Number 2 question. भारतआव बबे नोगोर एबा सहराव गिबिसिन पेरा बेडमिन्टन एकाडेमि गायसंनाय जायो? अपसन ए आव होनाय दङ गुवाहाटी, बि आव दङ कलकाता, सि आव दङ पुने, डि आव दङ लखनऊ। बिनि राइट एन्सारा जागोन लखनऊ। लखनऊआव भारतनि गिबिसिन पेरा बेडमिन्टन एकाडेमि गायसंनाय जायो। Number 3 question. आसाम सरकारा गोदानै सोर गेलेग्राखौ डिएसपि पस्टआव थिसनो एबा एपइन्टमेन्ट खालामो? अपसन ए आव दङ हेमा दास, बि आव दङ लाभलिना बरगोहाय, सि आव दङ जमुना बर', डि आव दङ प्रमिला दैमारि। अब्ला बिनि राइट एन्सारा जागोन अपसन बि लाभलिना बरगोहाय। जोंहा लेटेस्टआव लाभलिना बरगोहाय जोंहा हेमा दासखौबो डिएसपि पस्टआव एपइन्टमेन्ट खालामनाय जादोंमोन, नाथाय बियो गोजाम जाबाय। बेनिखायनो जोंहा दा लेटेस्ट कारेन्ट नालाय जाफुबाय थानाय, बेनिखायनो लाभलिना बरगोहाया जागोन। Number 4 question. नुसान्ताराया बबे हादरनि गोदान राजथावनि? अपसन ए आव दङ इन्ड'नेसिया, बि आव दङ इउक्रेन, सि आव दङ सिंगापुर, डि आव दङ भियेटनाम। अब्ला बिनि राइट एन्सारा जागोन अपसन ए इन्ड'नेसियानि नुसान्ताराया गोदान राजथावनि। इन्ड'नेसियानि गोजाम केपिटेला मा मुंमोन? जाकार्ता। दायो प्रेसिडेन्ट जक'इआ मा खालामखो? गोदान राजथावनि गायसंबाय। बेयो जाहैबाय मा? नुसान्तारा। Number 5 question. साबसिन एबा बेस्ट फिफा हौवा गेलेग्रा बान्था 2021 खौ सोरनो होनाय जायो? अपसन ए आव दङ लियनेल मेसि, बि आव दङ नेइमार, सि आव दङ रबार्ट लेवान्डस्की जागौमोन, बियो दासखौ जाना दङ, डि आव दङ गोजौनि मोनसेबो नङा। अब्ला बेनि राइट एन्सारा जागोन अपसन सि रबार्ट लेवान्डस्कीनो बेस्ट फिफा मेन प्लेयार एवार्ड 2021 खौ होनाय जायो। Number 6 question. काशी फिल्म फेस्टिवल एबा फोरबो 2021 खौ बबेयाव खुंनाय जादोंमोन? अपसन ए आव होनाय दङ हरिद्वार, बि आव दङ वाराणसि, सि आव दङ नयडा, डि आव दङ लखनऊ। बिनि थार फिननाया जागोन वाराणसि, अपसन बि। वाराणसिया बहा दङ? इउपि आव। माला खुंनाय जादोंमोन? 27 डिसेम्बरनिफ्राय। Number 7 question. 2021 इंराजि रावाव साहित्य एकाडेमि बान्था देरहानाया सोर? अपसन ए आव दङ नमिता
गखले बियाव दङ खादिल हुसैन सियाव दङ मोदाय गाहाय डियाव दङ किरण गौरब माना बुंदों नाम्बार 7 कुइसना इंराजि रावाव साहित्य एकाडेमि 2021 एवार्डखौ सोरनो होनाय जादोंमोन अब्ला बेयाव राइट आन्सारा जागोन नमिता गखले अपशन ए नमिता गखलेनो इंराजि रावनि थाखाय साहित्य एकाडेमि 2021 एवार्डखौ होनाय जादोंमोन बियो मा गांसे नभेल लिरदोंमोन नम्बर 8 क्वेश्चन 2022 इंडिया गेवलां अपेन हौवा हारसिं मुं देरहाग्राया सोर अपशन ए आव दङ चिराग शेट्टी बियाव दङ तान हुसैन सियाव दङ भिक्टर इलेक्शन डियाव दङ लक्ष्य सेन अब्ला बिनि राइट आन्सार जागोन अपशन डी लक्ष्य सेननो 2022 इंडिया गेवलां हौवा हारसिं मुं एवार्डखौ होनाय जादोंमोन नम्बर 9 क्वेश्चन बेसेबां सुबुंनो 2021 साहित्य एकाडेमि बान्थाखौ होनाय जादों अपशन ए आव दङ 18 बि आव दङ 20 सि आव दङ 21 डि आव दङ 25 जोंहा बिनि राइट आन्सारा जागोन अपशन बि 20 जोंहा गासै भारतनि जेसेबां 8 सिडुलाव रावा हाबनानै दङ एबा भाषा हाबनानै दङ बेनि सायाव मा बे साहित्य एकाडेमिखौ होनाय जायो बिनि गेजेराव देग्लाय 2021 आव मा गासै 20 सा जोनखौ सायख'नाय जादोंमोन नम्बर 10 क्वेश्चन औतुम एबा शरद फेस्टिवल एबा फोरबो 2021 खौ बबे हादरसायाव खुंनाय जायो ए आव दङ सिक्किम बि आव दङ उत्तराखन्ड सि आव दङ राजस्थान डि आव दङ सोनाब बंग बिनि राइट आन्सारा जागोन अपशन सि राजस्थानाव शरद फोरबो एबा फेस्टिवल 2021 खौ खुंनाय जायो बेखौ मा 29 डिसेम्बर 2021 आव खुंनाय जादोंमोन नम्बर 11 क्वेश्चन एशियान आइजो हकी काप 2022 खौ बबे हादराव खुंनाय जायो ए आव दङ जापान बि आव दङ काजाखस्तान सि आव दङ सौदी आरब डि आव दङ ओमान बेनि राइट आन्सारा जागोन ओमान अपशन डि बियो 21 निफ्राय 28 जानुवारिसिम जादोंमोन नम्बर 12 क्वेश्चन ONGC नि गिबि आइजो चेयारमेन अफ मेनेजिं डाइरेक्टर सोरखौ थिसननाय जादों अपशन ए आव दङ अलका मित्तल बि आव दङ रन्जना कुमारी सि आव दङ गीता गपिनाथ डि आव दङ गोजौनि मोनसेबो नङा बेनि राइट आन्सारा जागोन अलका मित्तल अपशन ए अलका मित्तलखौ ONGC नि डाइरेक्टर हिसाबै एपइन्टमेन्ट होनाय जायो नम्बर 13 क्वेश्चन मादार टेरेसा मेमोरियेल एवार्ड 2021 खौ बबे हादरनो होनाय जायो ए आव दङ जापान बि आव दङ डेनमार्क सि आव दङ फ्रान्स डि आव दङ इटाली बिनि राइट आन्सारा जागोन अपशन बि डेनमार्कनो मादार टेरेसा मेमोरियेल एवार्ड 2021 खौ होनाय जायो नम्बर 14 क्वेश्चन भारतनि ब्रह्मस सुपारसनिक मिसाइल बाहायग्रा बुहुमनि गिबिसिन हादरा बबे ए आव दङ आफगानिस्तान बि आव दङ इजराइल सि आव दङ फिलिपाइन डि आव दङ भियेटनाम अब्ला अपशनफोरनि गेजेराव अपशन सी आ कारेक्ट फिलिपाइना भारतनि ब्रह्मस सुपारसनिक मिसाइलखौ बुहुमनि गेजेराव गिबिसिन बाहायग्रोदोंमोन नम्बर 15 क्वेश्चन
हादरारि एबा नेशनेल आइजो आइस हकी चेम्पियनशिप 2022 खौ बबेयाव खुंनाय जायो? अपशन ए होनाय दङ देरादुन, बियाव दङ सिमला, सियाव दङ गुलमार्ग, डियाव दङ लाहौल स्पति। अब्ला बिनि राइट एन्सारा जागोन अपशन डि लाहौल स्पति। लाहौल स्पतिया बहा दङ? जोंहा लाहौल स्पतिया जाहैबाय हिमाचल प्रदेशआव दङ। बे 2022आ गुथिमोन आइजो आइस हकी चेम्पियनशिप 2022आ 90 मोन। फैदो नेक्स्ट क्वेश्चनाव नम्बर 16 क्वेश्चन 2022 नेताजी बान्थाखौ सोरनो होनाय जायो? अपशन एआव दङ शिन्जो अबे, बियाव दङ जो बाइडेन, सियाव दङ स्कट मरिसन, डियाव दङ इमानुएल मेक्रन। अपशनफोरनि गेजेराव अपशन ए राइट कारेक्ट एन्सार शिन्जो अबे। शिन्जो अबेनो 2022 नेताजी बान्थाखौ बा एवार्डखौ होनाय जायो। जापाननि बारग' गिबि मन्थ्रिमोन शिन्जो अबेआ। नम्बर 17 कुइसन बबे नोगोराव रामानुजाचार्य 216 फुट गोजौ मुसुखा स्टेटु लुनाय जायो? बेनि अपशनफोरनि गेजेराव दङ ए आव दङ वाराणसि, बियाव दङ हायद्राबाद, सियाव दङ गोदान दिल्ली, डियाव दङ गान्धीनगर। अपशनफोरनि गेजेराव जागोन राइट एन्सारा हायद्राबाद। हायद्राबादाव 216 फुट गोजौनि मुसुखा एबा स्टेटु लुनाय जायो। बेनो मा वर्ल्डनि बिथोराव नैथि वर्ल्ड सेकेन्ड स्टेटु। बेखौ 5 फेब्रुवारि 2022 आव नरेन्द्र मदिया बेखेवना होदों। नम्बर 18 कुइसन बुहुमनां एथलेटिक्सनि दारै सोरनो 2021 वुमेन अफ द इयार सनमान खालामनाय जायो? अपशन एआव दङ अबनि लेख्रा, बियाव दङ जुलक गोस्वामी, सियाव दङ अन्जु बबी जर्ज, डियाव दङ पि.भि. सिन्धु। अपशन मोनब्रैनि गेजेराव राइट एन्सारा जागोन अपशन सि अन्जु बबी जर्जनो 2021 वुमेन अफ द इयार सनमानखौ होनाय जायो। दाना नेक्स्ट कुइसनाव कुइसन नम्बर 19 आसाम पाब्लिक सार्भिस कमिसननि गोदान मासिगिरिया सोर? अपशन ए होनाय दङ डक्टर अजन्ता नाथ, बियाव दङ देबेश्वर मालाकार, सियाव दङ अभिजित बरुवा, डियाव दङ राजीव कुमार बरा। अपशनफोरनि गेजेराव अपशन डिआ कारेक्ट राजीव कुमार बराखौ आसाम पाब्लिक सार्भिस कमिसननि मासिगिरि हिसाबै एपइन्टमेन्ट खालामनाय जायो। नम्बर 20 कुइसन हिरो अफ द इनभाइरनमेन्ट एवार्ड 2021 खौ सोरनो होनाय जायो? अपशन एआव दङ रितुराज फुकन आरो अर्घदीप बरुवा, बियाव दङ अर्घदीप बरुवा, सियाव दङ रितुराज फुकन, डियाव दङ गोजौनि मोनसेबो नङा। अपशनफोरनि गेजेराव अपशन ए आ राइट एन्सार रितुराज फुकन आरो अर्घदीप बरुवा सानैनोबो हिरो अफ द इनभाइरनमेन्ट एवार्ड 2021 खौ होनाय जायो। बिसोर बिथां सानैबो इनभाइरनमेन्टनि राइटारमोन, बेनिखायनो बिसोर सानैनो बे एवार्डखौ होनाय जायो। दिनैनि एन्सार कुइसना एसेनोसै। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै एसेब्लाबो मोजां मोनदों आरो 2022 आव जानो गोनां माखासे कम्पिटिटिभ एग्जामाव
नोंथांमोनखौ एसेबाबो हेल्प खालामगोन। बिदिनो आं नोंथांमोननि सेराव गोदान गोदान भिडिअ लानानै फैबाय थागोन। नोंथाङा जुदि आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक खालाम, शेयार खालामना हो आरो चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना आंखौ सापर्ट खालाम। थिग बिदिनो नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनगोन।